बे एथ'जे गोबाव संग्राम खालामबाय एनडिपिनि जानानै एनडिपिआ हा हुनि थाखाय जुद्ध नांदों एनडिपिआ बर' रायजोनि थाखाय जुद्ध नांदों बर' रायजोनि थाखाय जुद्ध नांनाय बे एनडिपिनि माने नेता फेरेंगाया जुदि बिदि खोथा बुङोब्ला जे माने खुनु रावखौ होखानाय जानाय नङा ट्राइबेलफोरनिफ्राय होनलाबायोब्ला बिथाङा एनडिपिनि केडार नंना नङामोनथाय जोंनि ट्राइबेल संख्याया बिदि खम जालांबाय थायोब्ला जोंनि ट्राइबेल रिजार्भेसना जोबलांसिगोन दा बेनिखायनो जोङो ट्राइबेल रिजार्भेसनखौ लाखिनो थाखाय जोङो ट्राइबेलनि संख्याखौ बारायनो थाखाय जोङो सरनायाफोरनो सार्टिफिकेट होदों ओमफ्राय मदाहिफोरनोबो सार्टिफिकेट होदों बे बाथ्राखौ बुंनो हागोन दा मानो होननांगौ सरनायफ्रा ट्राइबेल नङा आरो आंबो स्वयं आंबो एबसु अफिसाव थांनानै आं फुङाव बर' मोनजों रायलायदों बुंदों जे ट्राइबेलफोरनो सार्टिफिकेटखौ बन्द' खालामदों आरो जोंनि नबसरनाया दिनै माने माबा जाबाय देरहालांबाय एमपि देरहालांबाय जोङो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनि आफादगिरि आदा जनरल बसुमतारी आं फार्स्टआवनो बड'सा निउस चेनेलखौ साबायखर बावबाय आरो लोगोसे बड'सा निउसनि साबस्क्राइबारफोर नायग्राफोर आरो गासिबो बर' रायजो राजाफोरखौ जोङो जोंनि जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय दा जोङो माखासे सिरियास खोथाफोरखौ लानानै बुंनो ओंखारदों बे जाहैबाय ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा गिबियाव बुंगोन जोङो ट्राइबेल बेल्टखौ लानानै जोङो जनजाति सुरक्षा मन्चआ निरापत्ता होनांगौ होननानै गोबाव समनिफ्राय जों जुजिबोदों 2012निफ्रायनो जों नाजाबोदों नाजायै जोङो प्राइम मिनिस्टारबो जों थांदों प्राइम मिनिस्टाराव थांनानै हम मिनिस्टाराव थांदों बेसिनाव थांनानै जोङो ट्राइबेल बेल्टखौ निरापत्ता होनांगौ होननानै जोङो बुंहैदों आरो जों बुंनायनि फलावनो 2014आव प्राइम मिनिस्टारनिफ्राय मोनसे अर्डार दं अफिसनिफ्राय जे ट्राइबेल बेल्टआव एसेबां इलिगेल इनक्रुजन जादों बेखौ होखारनांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टनो इन्सट्राकसन हरदों आरो आसाम गभर्नमेन्टआबो जेसेबां डिसि दं बिसोरनो इन्सट्राकसन हरदों आरो लोगोसे बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेनिबो इन्सट्राकसन हरदों दा खिन्थु दिनैसिमबो ट्राइबेल बेल्टआव एसेबां इनक्रुजन जादों बेखौ होखारनाय जायाखै दा ट्राइबेल बेल्टनि हाया जोंनिनो भबिष्यतनि जिउ बे जोंनि रैखाथिनि कबच दा जों बेखौ जेरैबाबो उद्धार खालामनानै लानांगोन आरो जों बेखौ जेब्लासिम उद्धार खालामनानै लानो हाया जोंनि भबिष्यतआ खोमसि जों थांनानै थानो हानाय नङा बेनिखायनो जों बेखौ जोङो बुजिनानैनो जों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बेसेबां एनक्रच जादों बबे बेल्टआव बेसेबां एनक्रच जादों बिटिसि एरियायाव जों बिनि गासिबो डाटाखौ जों बुथुमना लाजोबदों गासै बे डाटा हिसाबै जोङो मोननाय बायदिब्ला 165 खान गामि बर' गामि माखासे ट्राइबेलफोर थाबाय राभाफोर थाबाय गार'फोर थाबाय दा 165 खान गामियाव गुबुन जाथिफ्रा दखल खालामनानै लादों आरो बे 165 गामिनि हानि परिमाना जाबाय जोंना 3,49,505 बिघा दा बिनिबो बांसिन जागोन दा बे हिसाबै जों बे एरियाखौ जोङो थाबैनो दखल मुक्त खालामनांगौ होननानै जोङो डिसिफोरनोबो जों मेम'रेन्डाम होदों आरो बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो मेम'रेन्डाम होदों जावले जों होबायदों आरो जों लोगोसे धरनाबो होनाय जादों जावलेनो खिन्थु दिनैसिमबो मावफुंनाय जायाखै मावाखै दा जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि अबैध दखलदारिफोर दं बेखौ होखारनो थाखाय जोंनिफ्राय डकुमेन्ट जों हरदों प्रदुर बरानो दा प्रदुर बरा बिथाङाबो जोंनिफ्राय जायनाखि डकुमेन्ट मोनदों बे डकुमेन्टजों लोगोसे आरो गावबो खोब माने ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ निरापत्ता होनायनि गावबो इन्टारेस्ट दं हिसाबै बिथाङा हाइकर्टआव केस होदों बे हाइकर्टआ गुवाहाटि हाइकर्टआ 2000 माबायावनो होदों बेखौ 2019नि 9 डिसेम्बराव मोनसे अर्डार होदों जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआ एनक्रच जादों बेखौ होखारजोबनांगौ होननानै बिथाङा अर्डार होदों हाइकर्टआ दा बे अर्डारखौ लानानै जोङो डिसिफोरनाव हाबदों प्रिन्सिपाल सेक्रेटारि हाबदों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि हाबदों दा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया हाइकर्टनि अर्डारखौ मोननानै बिथाङा फाइल प्रसेस खालामनो होननानै जोंनो खोथा होदों दा बिथाङा फाइल प्रसेस खालामनानै लाखिदों दा खिन्थु बे फाइला दासिमबो प्रमद बर'नि माने माबायावनो द्रयारावनो दाबो दं दा बिथांमोना जेबो एक्सन लायाखै दा जों थेवबो मा एक्सन लाखो बिनि सायावबो जों आरोबाव आरटिआइ होनाय जाबाय बिथांमोना मा एक्सन लानो नागिरदों मा एक्सन लाखो जों बेखौ आरटिआइ होनाय जाबाय बिनि रिप्लाइखौ जों मोनाखै दा जों डिसिफोरनावबो बिदिनो हाबदों प्रत्येक डिसि बिटिसि बेसेबां डिसि दं बिसोरनाव हाबदों जोङो दा डिसिफोरनावबो जोङो बिदिनो मेम'रेन्डाम होदों बुंदों डिसिफोरखौबो जाहाथे ट्राइबेल बेल्टनिफ्राय ओंखारो दा बिथांमोनाबो प्रसेस खालामनो बायदिसिना होनदों खिन्थु दिनैसिमबो जों मावनायखौ नुनो मोनाखै दा बिनि बादैबो गुवाहाटि हाइकर्टआ जायनाखि 2019आव जा अर्डार होबाय दा बिनि बादैबो जोङो माखासे स्पेसिफिक केस जों माने लकेल एडमिनिस्ट्रेसनाव जोङो कमप्लेन होनानै जोङो बे कमप्लेन सायाव बिसार जादों जोंहा बुंनो थाङोब्ला चिरां डिस्ट्रिक्टआव जोंहा गोबां हा हु दङ
बे गोबां हाफोरनि गेजेराव जों मजाबारि गामिनि खोथा ओमफ्राय गुबुन जायगानि खोथा दङ दा मजाबारि गामिया ट्राइबेल बेल्ट ब्लक गामि 1949 दादों 5 डिसेम्बराव दा बे 1949 5 डिसेम्बरनिफ्राय खुनु मानसि बेयाव थानो मोना इलिगेल भाबै आरो बे मजाबारि गामिनि जायनाखि हा बे बर'फोरनि हा बे हाया खाजोना होनाय हा फाट्टा गोनां हा बर'फ्रा दासिमबो खाजोना होयो दा गथिखे बे हाखौ बिसार खालामदों माने मेजिस्ट्रेटआ जुडिसियेल मेजिस्ट्रेटआ चिरां जुडिसियेल मेजिस्ट्रेटआ बिसार खालामदों दा चिरां जुडिसियेल मेजिस्ट्रेटआ बिसार खालामनानै बे हाया बर'नि बेखौ होखारनांगौ होननानै बिथांमोनहाबो नट खालामना होदों आंबो बिटिसिआवनो लिरना हरदों जिहेतु हानि साबजेक्टआ जिहेतु बिटिसिआवनो दा बेखौ लिरना हरदों दा बे अलरेडि गासिबो प्रसेस जोबखाजोब्बाय मात्र इभिक्सनल' जानांसिगौ बे इभिक्सन केस बे दा आरो थांनाय जानाखि सरकार बिटिसि प्रमद बर'नि सिगांनि सरकार बे सरकाराबो होखारनो थाखाय माने मा रिकुवारमेन्टस जागोन बेखौ माने माबा बिहरदोंमोन सिडलिनि सार्कल अफिसारा बेयाव बेसेबां माने थाव खरस जागोन गारि बेसेबां बाहायनांगोन बुलडजार बेसेबां बाहायनांगोन जेसिबि मा बाहायनांगोन पुलिस बेसेबां बाहायनांगोन दा बेनि गासिबो रिकुवारमेन्टसखौ सार्कल अफिसाराबो बिहरदोंमोन दानि दिनाव जानाखि माबा खालामबाय दा लेटेस्ट जानाखि सार्कल अफिसार बे सार्कल अफिसाराबो बिटिसिआव हरबावबाय गोदानै आरोबाव दा हरनाय हिसाबै दा बिटिसिआ होखारनांगौ दा बिटिसिनाव दा फाइला दं दा बियो फेरेंगानि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट बेनाव दङ बिनि माने माबायाव दं दासिमबो दुरायरावनो दं दा बिथाङा नायगोन होनना बुंदोंमोन दा खिन्थु नायगोन होनना माने समा थांबाय दा बिनि बादै बिथाङा दा आनला मोनला बाथ्रा बुंनायखौ जों खोनादों जे बे जायगानि रायजोफ्रा गासैबो बिपिएफनि जोबसो ओरै होनला मोनला बुंनाय खोनादों दा लोगोसे जे बिपिएफनि मानसिफ्रासो ओंखारफिनदों आरो बिनि बादै दा जोंखौ बुंदों स्पेसियेलि आंनि नामखौ मख'नानै दावराव दैखेब नार्जारि जोंखौ मख'नानै आंखौ नाम मख'नानै बुंदों जे बे दावराव दैखेब नार्जारिया बांगालखौ होखारनो नागिरदों बांगालखौ होखारनो थाखाय बे फाइल लाना फैदों बेबादि बाथ्रा बुंदों दा जोंहा स्पष्ट जनजाति सुरक्षा मन्चआ खुनु जातिनि बाथ्रा गैया खुनु धोरोमनि बाथ्रा गैया जाति गस्थिखौ लानानै जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ उद्धार खालामनो नागाराखै आरो हाइकर्टआबो बिदि अर्डार होआखै हाइकर्टआ लिगेल बाथ्राखौ बुंदों आइननि बाथ्राखौसो बुंदों बेयाव खुनु जाति गथिनि बाथ्रा गैया जाय इलिगेल जायफ्रानो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो मोना बे थानो मोनै मानसिखौ होखारनांगौ होननानैसो बुंनाय जादों आरो जोंबो बिदिखौनो बुंदों बेयाव खुनु जोङो सोरबा मोनसे पार्टिकुलार अबेबा जातिनि पार्टिकुलार अबेबा धोरोमारिनि मानसि जों बेखौ बुङाखै दा फेरेंगा बिथाङा जेरैखि बुंदों बिथाङा माने ओरैबायदि खोनासंथाव बाथ्रा बुंदों जेनेबा सासे लिडारनि खुगायाव बिदि समायथारा सासे लिडारा बिदि बुंनाङा सासे लिडारा सासे गाम्भीर थानांगौ सासे गावहानो मोनसे पजिसन थानांगौ मोनसे मान सन्मान थानांगौ बेफोर मान सन्मानखौ क्रेडिबिलिटिखौ लानानै बाथ्राखौ बुंनांगौ खिन्थु खुनु क्रेडिबिलिटि गैया मा गैया कमिउनेल बाथ्रा बुंलाबायनाय बे समाया मानो कमिउनेल बाथ्रा बुंखो जोंथ' खुनु सोरबा पार्टिकुलार मोनसे जाथिखौ होखारनो थाखायथ' जोंथ' दरखास्त' होआखै आरो जोंथ' बिदि होननानैथ' हाइकर्टआबो अर्डार होआखै आरो जोंनि माने चिरांनि जानाखि जुडिसियेल मेजिस्ट्रेट बेबो बिदि होननानैथ' अर्डार होआखै एंक्रजार्सआसो अर्डार होदों दा गथिखे बिथाङा बोरै बे बाथ्राखौ बुंदों बे सोब साननो गोनां बे दुखुनांथाव बाथ्रा आरो लोगोसे बिथाङा बुंदों जे प्रमद बर' चिफ थासान्दि समाव खुनु सासेबो बांगालखौ होखारनाय जानाय नङा ओरैनो बिथाङा खोब गोख्रों भाबै बाथ्रा बुंदों आरोखि दा जोबोद लासिंसिं बाथ्रा बेनो जे जोंबो जों माने खुनुदिन बुङाखै बांगाल होखारनांगौ होनना बुङाखै सोरबा पार्टिकुलार जाथिखौ होखारना बुङाखै गावसो बुंलाबायबाय आरो गावसो बुंलाबायबाय माने बांगालफोरखौ होखारनाय जानाय नङा प्रमद बर'नि समाव दा बिथांमोनहा जुदि बे रोखोम मोनसे मेन्टेलिटिनि जुदि मानसि जायोब्ला बे रोखोम सानस्रिनि जुदि मानसि जायोब्ला जों बोरै निरापत्ता मोनबावनो दिनसाय जों बोरै निरापत्ता मोनो बर' जाथिया बोरै रैखाथि मोनबावनो जोंनि हा हुआ बोरै रैखाथि जाबावनो दा बे साननो गोनां जाबाय दा दिनै प्रमद बर'आ क्लियार खालामनांगौ जे जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ बिथांमोना उद्धार खालामगोन नामा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल मानसिखौ होखारना होखारा बे बाथ्राखौ दिनै क्लियार खालामना होनांगौ दा जायनाखि फेरेंगा बसुमतारी बिथाङा जेरैखम माने बुंना होबाय जे बिथाङा जेनेबा एखे जातिनि मोनसे सेन्टिमेन्ट गैथारा आरोखि जेबो गैया आरोखि बे एथ' जे गोबाव संग्राम खालामबाय एनडिपिनि जानानै एनडिपिआ हा हुनि थाखाय जुद्ध नांदों एनडिपिआ बर' रायजोनि थाखाय जुद्ध नांदों दा बे हा हुनि थाखाय जुद्ध नांनाय बर' रायजोनि थाखाय जुद्ध नांनाय बे एनडिपिनि माने नेता फेरेंगाया जुदि बिदि खोथा बुङोब्ला जे माने खुनु रावखौबो होखारनाय जानाय नङा ट्राइबेल बेल्टनिफ्राय होनलाबायोब्ला बिथाङा एनडिपिनि केडार नंना नङामोनथाय बिथाङा एनडिपिनि मावथि नङामोन बे मोनसे सन्देह जायो आरोखि आरो रियेलि बे जुदि एनडिपिनि माने नेतामोनब्ला बे बाथ्राखौ बे बुंनाय नङामोन आरो बे बिदि बुंनाय रावजों बियो बे जेखिनि बाथ्रा बुंबाय बे बाथ्राजों बे समस्त एनडिपिनि मान सन्मानखौ बे सेस खालामना होबाय आरोखि बे दा लासिं सिं बाथ्रा ओंखायनो जों दिनै आपिल खालामो जे
जिहेतु हाइकर्टआनो अर्डार होखादों जेब्ला दा जों बयबो नांनांगौ दा जोंल' नङा जों जेरै नांबाय दं जों जेरै सम सम माने धरना होदों जों सम सम गभर्नमेन्टखौ प्रेसार होदों जों जेरै माने नांजाबाय थादों बे हिसाबै जोंनि आफादफ्राबो नांनांगौ बुंनांगौ जे बेल ब्लकनिफ्राय ओंखारनांगौ बे आइननिसो खोथा बियो आरो हाइकर्टआव अर्डार होखानाय बे जोंनि थाखाय जोबोद माने सुजुग बे जोंनि थाखाय दा जोंनि आफादफ्रा बेखौ सुजुग लानो नांगौ दा जोंनि आफादफ्रा सुजुग लानो रोङिनि थाखायनो दिनै जों एथ' मोजां अर्डार मोनखानाय जोंनि आइन थासेयावबो जोङो आइनखौ बाहाय रोङियाव जोंनि सात जारला जालाखार बिलाखार बर' जाथि जानांदों ओंखायनो आफादफ्रा दिनै सिरि मोननांगौ बुंनांगौ जों दाखालि आल्टिमेटाम मोनसे होना फैबाय बिटिसिआव प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो जे आगस्ट मासानो लास्ट जागोन आगस्ट मासनि गेजेराव जुदि नोंथांमोना जुदि होखारनाय बेबस्था लायाबा जों आन्दलन खालामगोन बे बाथ्राखौ जों वार्निं होना फैबाय लिरना होबाय आरो बे हिसाबै जों दाखालि 31 थारिख आगस्ट खालि जोङो धरना होनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन क'क्राझाराव दा धरना होनाय हाबाफारि लानानै जों पारमिसन लाबाय पारमिसन लानाय समाव जों फ्राय पारमिसना कमप्लिट जाबायमोन खिन्थु दुर्भाग्य जोंनि बे पारमिसनखौ मानो माने केन्सेल खालामना होफिनखो जों बुजिनो मोनाखै पारमिसनखौ जोंनिखौ केन्सेल खालामना होदों दा थेवबो बेनो जोबथा नङा जोङो इमिडियेटलि आरोबाव जों प्रग्राम लागोन जोङो धरना प्रग्रामखौ लागोन जोङो आन्दलननि हाबाफारि लागोन जेरैखिया जों माने ट्राइबेल बेल्टनि हाखौ जों उद्धार खालामनांगौ बे ट्राइबेल बेल्टनि हाया जुदि उद्धार जायोब्ला जोंनि बर' जाथिया ग्रें ग्रें रायजो जों जानो हागोन दिनै जोंनि जायगायाव गुबुनफ्रा हाबनानै जोंखौ नासयगासिनो दं जोंखौ माने नाख्रेबगासिनो दं सोबख'गासिनो दं बेराफारफ्रोमनिफ्रायबो दा बेखायनो जों जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि ट्राइबेल बेल्टखौ जों जेरैबाबो उद्धार जों खालामनांगोन दा मोनसे बाथ्राखौ आं मैया दाखालि डिफेन्स बर' एबसुनि प्रेसिडेन्ट जायनाखि बुंदों जे ट्राइबेल बेल्टआव जायनाखि इलिगेल हाबनानै थानाय बेखौ होखारनांगौ होनदों दा बिथाङा बुंदों जे ट्राइबेल बेल्टआव जायनाखि हाबनानै थानाय बेखौ होखारनांगौब्ला बे ल' एन्ड अर्डार प्रब्लेम ल' एन्ड अर्डारनि बाथ्रा बेखायनो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ मावफुंनांगौ ओरै होनना बुंदों दा बाथ्राया जादों ट्राइबेल बेल्ट ब्लक बिटिसि एरियानि जेसेबां हा हुनि पावार बे पावारा बिटिसिनि आखायावनो दङ दा प्रमद बर'मोनहा बेखौ जुदि मावनो गोसोब्ला बिसोरो डिसिनिफ्राय मेजिस्ट्रेट पुलिस रिकुइजिसन खालामनानै लानानै एभिक्सन खालामनांगौ होमब्लानो जायो दा बे आसाम गभर्नमेन्टखौ बुंनानै फिसा खुनु खारन गैया बे मावनो गोसो गैयैखौसो बुंनाय जायो दा डिफेन्स बर'आ जुदि बेखौ बुंदोंब्ला जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय ओंखारनाय बाथ्राखौ बुंदों आसाम गभर्नमेन्टखौ माने बुंदों मोजां बाथ्रा आवगायबो खिन्थु एथ' लेट नोंसोरो एथ' दिनैसो सिरि मोनबाय बिसोरो जों 19 बुंदों 2019 बे अर्डारखौ लानानै जों बुंबाय थादों बिनि सिगां जों 2012निफ्राय जों बुंबाय थादों बे समनिफ्राय जुदि बयबो ज' जायो जुदि मावनाय मोनब्ला दुलाराय बर' फरायसाफ्रा डिफेन्स बर'मोनहा जुदि मावनाय मोनब्ला जों दिनै अनेक खिसु आवगायसिगौ जों ट्राइबेल ब्लकनि हाखौ जों उद्धार खालामनो हासिगौ खिन्थु बिराद गोबाव उन्दुनानै थाबाय सिरि थाबाय दा दिनै बुंबाय दा थेवबो मोजां बाथ्रा जादों खिन्थु बिथांमोननि खोथा बुंनायाव माथो कन्ट्रभारसि दं खोथाया दा बिथांमोना गावसोरनो बुङो जे डिसिआलायनो बिटिसिआव फैबाय डिसिनि पावाराव बिटिसि फैबाय एसपिनि पावाराव बिटिसि फैबाय जों दा एसपिखौबो डिसिखौबो जों बाहायासै होनना बुङो आरो डिसि एसपिआ जुदि खामानि मावाब्ला जों सानसेयावनो ट्रेन्सफार खालामनो हायो होननाबो बुंदों दा दिनै एथ' जुदि खमथा दंब्ला गावस्रा दिनै माने आसाम गभर्नमेन्टआवसो बाथ्राखौ मानो लेथारखो आसाम गभर्नमेन्टआ मावनांगौ मानो बाथ्राखौ बुंखोफोरलाय अब्ला नोंसोरनि बे डिसिखौ माने बिटिसिआव बाहायनो हाबाय होननाय बाथ्रा होनब्ला सैथो नंगौना नङा जाखो नोंसोर बुंनायालाय दिनै बे साननो गोनां बाथ्रा बेखायनो जों दिनै बुंदों जे बिटिसिआ गावसोरनो पावार दं हानि पावारा दा बिटिसिआ इमिडियेटलि ओंखारनाय बेबस्था लानांगौ दा बे दायथ'खौ लानांगौ बिटिसिआ आरो नै माने माबायाबो बुंदों ट्राइबेल संघआबो आदित्य फाक्तारिखौ बुंनाय खोनादों जे बेबो माने ट्राइबेल बेल्टखौ उद्धार खालामनांगौ होनदों बे सा बुंनानै जानाय नङा खिन्थु बिसोर सा ओरैनो जास्ट रायजो राजाफोरखौ माने मोनसे कनसेलेसन जे जोंबो मावगासिनो दं जाथिनि थाखाय जोंबो ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामनानै मावगासिनो दं बेबायदि मोनसे देखायनायखौल' जों नुदों आरोखि दा दिनै जुदि माने ट्राइबेल संघआ मावनो गोसोब्ला बे ब्लकखौ उद्धार खालामनो गोसोब्ला डिफेन्स बर'मोनहा जुदि मावनो गोसोब्ला इमिडियेटलि अर्डार होरा बिटिसिखौ थाबनो गाबोननो बुंना हो मावनांसिगौ होननानै अब्लाथ' खामानिया जायोना अब्ला जोंहा गिदिं गिदा जानांगौ बाथ्रा गैया जोंनि बिटिसिआनो ओंखारहायो आरो दिनै मोनसे जाबाय दिनै बे माबाखौ फाइलखौ मानो जोबनानै दोनबाय थादों माबायालाय प्रमद बर'आलाय बेखौ बख'ना लाबो थाबनो बख'ना लाबो जोंनो माने माबाना फैयो अर्डार दिहुनफैयो आरो बिथाङा जुदि हाइकर्टनि अर्डारखौ जुदि फाइलखौ जुदि नोङो दुरायार सिङाव जोबनानै दोनबाय थायोब्ला बे जों कन्टेम्प जागोन खिन्थु हाइकर्टखौ असनमान खालामनाय जागोन हाइकर्टआव लैजाफोनाय जागोन जों दा बेखायनो आरटिबो खालामबाय जे नोंथांमोना मावगोन ना मावब्ला माब्ला मावगोन जोंनि बेखौ हरनांगौ आरो जुदि मावब्ला जों हाइकर्टआव बिसिनि एगेन्सै जों बेखौ कमप्लेन हैबावगोन आरोखि
दा बे हिसाबै जोंहा लामाया जेरैबो दङ थेवबो जों माने नेबाय थादों दा दिनै दिफेन बर'मोनहा ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा बुंदोंब्ला गोथौयै बुंदों सा सा बुंनानै जानाय नङा ओरै सा सा आसाम गभर्नमेन्टखौ नेथायहरनाय आसाम गभर्नमेन्टनि साउस थागोन ल' एन्ड अर्डार बाथ्रा बुंनाय खोथा बेफोरखौ दोनथ' जोंहा माखासे स्पेसिफिक केस आं दहाय बुंनाय बायदि मजाबारि गामि बे मजाबारि गामिया होखारनांथारगौ लकेल जेबो खोथा गैया बे मालाय हायानो माने गासिबो फाट्टाया बर'फोरनि जिउ गासिबो बे हानि फाट्टा गोनां बर'फोरनि हाखौ नों लकेल एडमिनिस्ट्रेसना होखाराबा सोर होखारनोसै आरो बि टि सि नायाव ट्राइबेल बेल्टनि हानिफ्राय जुदि जोंनि मानसियानो जुदि होखाराबा जोंनि एडमिनिस्ट्रेसना जुदि सरकारा जुदि बि टि सि सरकारा होखाराब्ला नों सोर गभर्नमेन्टआ होखारफैनो आसाम गभर्नमेन्टआ होखारगोन नामा होखारनाय नङा ना बेखायनो जों दिनै आपिल खालामो आरोबाव जे इमिडियेट होखारनांगौ इमिडियेटलि बिनि बेब'स्थाखौ लानांगौ आरो बेखौ माने जोङो बेखौ दायथ' लानो थाखाय बेखौ होखारनो थाखाय जों थाबैनो जों जनजाति सरकारनिफ्राय आरोबाव धर्नाखौ लानाय जागोन थाबैनो लानाय जागोन जों बयबो रायजो राजाफोरखौ बे धर्नायाव फैनो थाखाय जोङो खावलायो बयबो बाहागो लानांगौ सापर्ट खालामनांगौ दा बिनि बादैबो जोंहा मोनसे सार्टिफिकेटनि खोथा दिनै जोंहा साननो गोनां बाथ्रा जाबाय बेखौबो जों बुंनांगौ सार्टिफिकेट बाथ्रा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ दिनै गुबुन गुबुन जाथिया मोनलाजोब्बाय गुबुन गुबुन जाथिनो माने होलाजोब्बाय दा गिख्रंथाव मोनसे पजिसनाव जों फैबाय गुबुन जुदि ट्राइबेल नङि मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट मोनोब्ला जोंनि ट्राइबेलफ्रा असे ट्राइबेलफ्रा जों बबाव साख्रि मावनो जों बबाव सुबिदा मावनो बेथ' गिदिर साननो गोनां जाबाय दिनै पलिटिकेल माने रिजार्भेसन जा दंमोन एम एल ए एम पि सिट दंमोन जों माने बि टि सिनि एम सि एल ए सिट दंमोन बे माने बहा थाबावनो बेबो जोबगोन ना जों एम सि एल एआव जों नुबाय थांनाय बाराव एम सि एल एआव जोंहा माने आगोलनि माबायाव इलेक्सनाव सालाकाथि समस्तियाव अरपना दासआ देरहालांबाय बे ट्राइबेल नङा अरपना दासआ मानो देरहाखो आरो गोबां जायगायाव दारायदोंमोन बिसोरो जों बेखौ कमप्लेन होदोंमोन मानोबो गभर्नरनाव थांलायनानै जों कमप्लेन होदों गभर्नरनाव थांनानै बेखौ इमिडियेट बे माबाखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों गभर्नरनाव कमप्लेन खालामदों खिन्थु बे समाव रावबो जोंनि सहाय खालामाखै रावबो हेल्प खालामाखै दा जोंनि अबस्था बिदि जायोब्ला जों मोनफा मोनफा जोंनि सिटखौबो खोमाना लागोन पलिटिकेल रिजार्भेसना जोंहा थानाय नंलिया साख्रि बाख्रि थानाय नंला स्कुल कलेजनि एडमिसन बे जोंहा थानाय नंला जों माने माखासे टेक्निकेल माने इनस्टिटिउसनफ्राव जोंनि एडमिसन बेबो जों मोननाय नंलिया माखासे जोंहा माने बिजनेस टिजनेसआव जोंहा माने खथा थायो ट्राइबेलफोरनि बेबो जों मोननाय नंला गिथावथाव जाबाय आरो दिनै मोनसे माने खोब बिखा खामथावथाव जाबाय बाथ्रा जाहैबाय दिनै जोंनि नायल' जाल' मोनसेल' समस्ति लकसभा समस्ति क'क्राझार 5 नं समस्ति लकसभा समस्ति दिनै बे नबसुरानि मालाय आखायाव थांबाय मानो थांखो दिनै मानो थांखो जों जुदि कनसियास मोनब्ला मानो थांनांगौ बिसोरो बे मानो माने एम पि मोननांगौमोन दिनै जोङो दायनिगिरि जोंनि मानसियानो बेनो सार्टिफिकेट होदों मानो होखो बेखौ 2014आव जोंना माने माबाया बेखौ होबाय मा होनो कंग्रेसनिफ्राय बिजेपि कंग्रेस ओमफ्राय बि पि एफ सरकार बिसोर होना होबाय होनो नाङामोन बेखौ दा होबाय दा बेखौ होनाय समाव जोंनि माने फरायसाफ्रा बादा होनांगौमोन होनाय जायाखिसै ट्राइबेल सुबुङा बादा होनांगौ होनाय जायाखिसै दा जोङो सार्टिफिकेट जायनाखि होदों सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनायखौ लानानै जों हाइकर्टआव केस होदों हाइकर्टआव जों जेब्ला केस होयो हाइकर्टआ जोंनो अर्डार होदों एखेबारे अर्डार होबाय इन्ट्रिम अर्डार जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा बिसोर सार्टिफिकेट दाहो नों अर्डार होदों बे अर्डार दंमोन जोंहा दा बे अर्डार थासेयावबो खिन्थु मा जादों जोंहा आरोबाव ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होबाय थाबाय सरनियाफोरनो आरो बेल' नङा जोंनो माने प्रमद बर'आ बै समाव एबसुट प्रेसिडेन्ट जानाय समाव लरेन्स इस्लारि मोना सरनियाफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनांगौ होननानैसो बिथांमोना अपेन मिटिङावसो बुंनाबाय होहोबाय बिथांमोना जुक्ति होदों सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनाय खारनखौ जाबायबा बे माने जोंनि ट्राइबेल संख्याया खम जाबाय जोंनि ट्राइबेल संख्याया बिदि खम जालांबाय थायोब्ला जोंनि ट्राइबेल रिजार्भेसना जोबलांसिगोन दा बेनिखायनो जोङो ट्राइबेल रिजार्भेसनखौ लाखिनो थाखाय जोङो ट्राइबेलनि संख्याखौ बारायनो थाखाय जोङो सरनियाफोरनो सार्टिफिकेट होदों ओमफ्राय मदाहिफोरनोबो सार्टिफिकेट होदों बे बाथ्राखौ प्रमद बर'मोनहा बुंनो हादों दा मानो होनांगौ सरनियाफ्रा ट्राइबेल नङा नों मानो होनांगौ सरनियाफ्रा नटिफाइड ट्राइबेल नङा बिसोर सेड्युल ट्राइब नङा बिसोरो सरनियाफ्रा बेनो मानो होनो नोङो दानि प्रब्लेमा मा जाखो दिनैलाय दा दिनै नोङो नबसरनिया एम पि लांबाय मा जाखो दिनै जोंहा मा अबस्था जाखो एफा गिदिर जों खहा खालामना लाबाय नबसरनिया जेब्ला एम पि जायो अब्लाबो जोङो थांनानै नै आदाजन न'खर बुंलायनानै आङो माने रायलायनानै उरखावजोंबो रायलायदों उरखावग्रा ब्रह्म बे समाव माने बे 2014आव सेकेन्ड जानानै बे जेनदों बे एम पिआव सेकेन्ड जानानै ओमफ्राय आयेन बादिब्ला पिपुल रिप्रेजेन्टेसन एक्ट 1950 बे आयेन बादिब्ला माने जेननाय सेकेन्ड पजिसन मोननाया केस होनांगौ आरो केस होनानै केसाव बियो माने क्लेम खालामनांगौ जे आंनो बे दारायाबा आं दाराय देरहागौमोन दा गथे आंखौनो देरहानो होनांगौ बे क्लेम खालामनो हायो बे आयेनाव दं ओंखायनो जोङो आदा जनगा थांना बेखौ रायलायदोंमोन खिन्थु रेसपन्स होआखिसै मोजाङै उरखावग्रा गैया माने केसबो होनो गोसो गैया बरंसो नेगेटिभ खोथा बुंना होबाय
आरो आंबो स्वयं आंबो एबसु अफिसाव थांनानै आं प्रमद बर'मोनजों रायलायदों बुंदों जे ट्राइबेलफोरनो सार्टिफिकेट बन्द' खालामनांगौ आरो दिनै 9 बोसोरनिया दिनै माने माबा जाबाय देरहालांबाय एमपि देरहालांबाय दिनै जिथु माने इउजि ब्रह्मआ नोंसिनि अफिसियेल केन्डिडेट एबसुनिनो बे समाव एबसुआनो होदों बेखौ दा उथियो नोंसोर इउजि ब्रह्मआव केस होनांगौ आरो इउजि ब्रह्मआ केस होआब्लाबो सोरबासो केस होयो दा खिन्थु रावखौबो केस होआखिसै बिसोर उल्थासो खोथा बुंबाय जे गावजों गाव मानो दावराव दावसि खालामबाय थानो दावराव दावसि जायो बुल बुल जायो जोंखौ ओरैबा बर'खौ सैलिया नै ओरैसो जाबाय दानिया बर'खौ सैया आरो नोंनि अधिकाराव सेना लाफैबाय नोंनि मोन्थायखौ दिनै सेना लाफैबाय नों बेयाव होबथानो आवगायबोआ नों बेखौ प्रटेकसन होआ अब्ला नोंहा मा जागोन फालाय नों सोरखौ गिनानै थानो फालाय नोंथ' प्रटेकसन होथारनांगोन ना नोंथ' बेबस्था लानांगोन होबथानायनि जोंनि अधिकार बे जोंनि अधिकारखौ होबथानांगोन लाखिनांगोन जोंनि अधिकाराव जों जुदि होबथानो लागोन जों जुदि माने सेख'ना लानो रोङाब्ला मालाया सेना लाफैब्ला नों मालायनि दावराव दावसि खालामनानै गियोब्ला नोंहा मा थाबावगोन दावरावथ' मालायसो खालामदोंना बे मालायासो सेना लाफैनानै दावराव खालामदों बेखौ जों होबथानांगौ दा दुखुनांथाव बाथ्रा बे आरोखि दा नै दा जोंनाव दाखालि आं बेखौबो मोनसे खोथा बुंखाबाय ओमफ्राय दा उर्खाव उग्रा ब्रह्मना गावसोर केस होआखिसै दा जों केस होना होबाय दा केस होनानै जोङो हाइकर्टआव न' डाउट हाइकर्टआ माने रं मोनसे माने अर्डार होदों आरोखि भुल अर्डार होदों हाइकर्टआ 9 बोसोरनिया ट्राइबेल बेखौ होनाखै जोंनाव प्रसिडिउरेल पइन्टआवसो बुंदों सुप्रिम कर्टआबो बेखौनो बुङाखै सुप्रिम कर्टआबो प्रसिडिउरेल पइन्टखौ बुंदों जे जोंना माबाया गगैया आरोखि सार्टिफिकेट दं होननानै बे माने ट्राइबेल संघ होनाय सार्टिफिकेटआ भुल होननानैसो मानो होआखै मानो इस्यु फ्रेम खालामाखै ओरैसो होनना बुंदों खिन्थु ट्राइबेल संघआ माने माबाया जे 9 बोसोरनिया ट्राइबेल बेखौ होनना बुङाखै दा जोंनि प्रसिडिउरेल पइन्टआव माखासे भुल हमनानै जोंना रन्जन गगैमोना बे माने अर्डारखौ होना होदों दा अबयसे जोंनि केसा दाबो दङ जों दा केस होफिनदों दा केसा सोलिगासिनो दं नै 12 थारिखआव लिस्ट जानानै दं 12 थारिख सेप्तेम्बर दा लिस्ट जानानै दं दा बे बिसार जागोन आरो बिनि बादैबो जोंहा आदा जन नङाबो आरोबाव जों जन माबायाव थांनानै गुवाहाटियाव बे स्क्रुटिनि कमिटियाव बिनि एगेन्सै जों माने माबाना होनाय जादों जा स्क्रुटिनि कमिटिया बिनि एगेन्सै गासिबो तदन्तखौ खालामजोब्बाय तदन्त खालामनो मोनजोब्बाय रिपर्टखौ बे जे ट्राइबेल नङा बे जे बर' कसारि नङा बेखौ मोनजोब्बाय बे सार्टिफिकेटआ बर' कसारि हिसाबै लादों बे सरल हिसाबै सार्टिफिकेट नङा बे सरलियाफ्रा ट्राइबेल नङा बे सरलिया हिसाबै मोनाखै बर' कसारि हिसाबै लादों बे दा बे बर' कसारि मानसि नङा बे दा बेखायनो बिनि हानि डकुमेन्ट गासिबो रेकर्डखौ नायजोब्बाय बिनि लेगेसि डाटा नायजोब्बाय बिनि माने इलेक्सननि जायनाखि माबा इलेक्ट'रेल रुल्स बेखौ नायजोब्बाय नायनानै दा सिकिउरिटि कमिटिया रिपर्टल' होनांसिगौ दा बिदिनो बिफान साख्रि रेकर्ड बेखौ नायजोब्बाय दा सिकिउरिटि कमिटिया नायजोबनानै बिनि रिपर्टखौल' दा होनांसिगौ दा खिन्थु सिकिउरिटि कमिटियाबो बायास गभर्नमेन्टनि मोनसे माबा जाबायथ' दा रिपर्टखौ होआखै बे रिपर्टब्लानो एमपिआ बिदिनो दानजायो आरोखि दा बे आरोखि दा बेखायनो जोङो जेसेबां हायो जों नाजादों दा केस होदों जोङो केस होनायाव जेननाय देरनाय थानो हागौ रायजोफ्रा भुल बुजिनो नाङा जों जुजिनांगोन जोंनि अधिकारखाय जों जुजिनांगोन जों केसाव जेननो हागौ खिन्थु जेनजां गिनानै जों जुदुखौ नाङाब्ला जोङो मा जागोन बेलाय जेननो हागौ जों गिदिर खोथा नङा जों जुजिनांगोन दा दिनै जों जुजिनायखायनो जों केस होनायखायनो दिनै गुबुनफ्रा साहस जायाखै ट्राइबेल सार्टिफिकेट लानो दिनै गुबुनफ्रा साहस जायाखै दा दिनै दुखुनांथावा मा जादों दिनै जों केस होबाय उरखाव उरा केस होआखिसै दा जोंसो उल्था माने थाखा खांना जादों मादों बायदिसिना लाबायनाय जों फैसा गरसे जाग्रा मानसि नङा बेखौ स्पस्ट' खोथा जों रायजो राजानि खामानि मावग्रा मानसि जों रायजो राजाजों खस्थ' खालामनानै मावनो हायो जों रायजो राजानि गोलोमदैजों माने फैसा हरनाय गरसे फैसा जों माने जाया फाब नांजानो गियो जोङो बे फिसा खोथा बुंलाबायदों गावसोर मावनायखौ गावसोरजों मावाखिसै गावसोरजों मावनो हायाखिसै गावसोर दसि जाबाय बेखौ दोनखोमानो थाखाय दिनै नङै बाथ्राखौ बुंनानै जोंखौ दाय होदों दा लासिं सिं बाथ्राया बेनो दा दिनै जोंनि लिडारफ्रा दिनै मानो माने जोंनि अधिकारखौ बुङालासे नों एमपि बादि सासे एफा गिदिर माने माबाखौ सिटखौ नों दिनै मानो खोमाना लाखो बिनि थाखाय नों मानो फंसे खोथा बाथ्रा बुंदिया उरखाव उग्रा मोना मानो बुंदिया फरायसा आफादा जोंना प्रमद बर'मोना बै समाव बुङाखिसै बुङाखिसै मानो बुंदिया जोंनि अधिकारनि खोथा बे दा नोंसोर बेखौ बुङाखिसै दिनै रायजो राजाजों थांबायसो भट बिनो नोंसोर लाजिनांगौना नोंसोर रायजो राजानि अधिकारखौ फाननानै जाबाय नोंसोरो हगारना होबाय मालायनो दा नोंसोर रायजो राजाफोरनाव नोंसोरो भट बिबाय माबे मोखांजों बिखिनोसै दा लाजिनाय दंना गैया जोंनि नेताफोरलाय दा बेफोर साननो गोनां रायजोफ्रा दिनै बुजिनांगौ दा रायजोफ्रा बुजिनांगौ जों दा साबधान जानांगौ ट्राइबेल सार्टिफिकेट जों माने खुनु मानसिनो जों होनायखौ ट्राइबेल मानसि होनायखौ जों बन्द' खालामनांगौ दाथ' जाने माने जोंना आदिल खाख्लारिमोना बुंनो थाङोब्ला ट्राइबेल सार्टिफिकेट जारि होदों सरनियाफोरनो बिसोर रेसपन्सिबोल प्रमद बर'मोनहा लरेन्स इस्लारिमोना बिसोर रेसपन्सिबोल बिसोरनो अफेनलि होदों बिसोरनो बुंदों आं दहाय बुंखाबाय बे खोथाखौ आरोखि बिसोरनो अफेनलि होदों दा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ माने माबाफ्रा सरनायफ्रा मोननानै दंखायो दा बिसोरनि आखायाव ट्राइबेल सार्टिफिकेट दंखाजोबो दा नों दाखालि प्रमद बर'आ बुंबाय जे जाय इलिगेलै माने ट्राइबेल सार्टिफिकेट लादों बिसोरखौ आयेननि बेब'स्थाजों साजा होनाय जागोन
नों मा आयेननि बेबस्था साजा जानो नोंनो होदों नोंसोरनो होदों मा आयेननि साजा होबाव नोङो बे सर'नियाफ्रा ट्राइबेल नङा सर'नियाफ्रा नटिफाइड ट्राइबेल नङा बिसोर सार्टिफिकेट होनो नाङा बाथ्रा बे बिसोर जुदि सर'निया हिसाबै जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट मोनोब्ला आलादा खोथा सर'नियाफ्रा जुदि ट्राइबेल नटिफाइड ट्राइबेल जायोब्ला आलादा खोथा बिसोर नटिफाइड ट्राइबेल नङा बिसोर ट्राइबेल जानो हाया मोनाखै बिसोरखौ 76आवनो 1976आवनो बेखौ माने आरजिआ रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बेखौ दानना होदों बिसोर ट्राइबेल जानो हाया होननानै दानना हरदों आरो दा बिसोरनि केसआ दा माबायाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों गैला बे पेन्डिं आसाम गभर्नमेन्टसो दंफैला बेखौ बिसोर हरदों दा दा एसटि जानांगौब्ला नोङो आरजिआव रिपर्ट लानांगौ आरजिनिफ्राय एसटि कमिसनाव रिपर्ट थानांगौ एसटि कमिसननिफ्राय जेब्ला फाइनेल रिपर्ट हरगोन बे माने माबायाव फैगोन दि ससियेल जास्टिस मिनिस्ट्रि अफ माने माबा माने ससियेल जास्टिस ट्राइबेल मिनिस्टार फैबाय बेनाव थांगोन आरोखि दा ट्राइबेल मिनिस्टाराव फैबाय दा बेबायदिसो नोङो एसटि जानो हायो दा सर'नियाफ्रा एसटि नङा एसटि जानो हाया दा जोंहा आदित्य फाख्लारिया बुंदों माने दाहाज देखा बिसोरनो सार्टिफिकेट माने माबानि खोथा बुंदों आरोखि बे दाहाज देखा टाइटेला सर'नियानि टाइटेल बिसोर सार्टिफिकेट मोननो हाया आरो जोङो माबे टाइटेला सोरनि मा टाइटेल नङा जों बेखौ नागिरा सर'नियाफ्रा नटिफाइड ट्राइबेल नङा बे सर'नियाफ्रा नटिफाइड ट्राइबेल नङा बिसोर सार्टिफिकेट होनाङा मालाय सर'नियाफ्रा एसटि बिसोर जिखि माने टाइटेलनि लाया मानो बिसोर सार्टिफिकेट मोनगोन बिस्रा खिन्थु सर'नियाफ्रा टाइटेल माने टाइटेला जिखि जाया बिसोर एसटि नङा गथिखे बिसोरो सार्टिफिकेट मोननो हाया दा बिसोरनो जे बर' कसारि होननानै होनांगौ होननानै बुंदों बर' कसारि सर'नियाफ्रा सार्टिफिकेट मोना सर'निया जाबाय दा बर' कसारि साबकास्ट होना होयो दा बे इलिगेल बियो बे इलिगेल खामानिखौ जों मानो मावनो दा दिनै प्रमद बर'मोनहा लरेन्स इस्लारिमोनहा जेखौ होनो थिनदों गावसिनि प्रेसिडेन्टशिप सेक्रेटारिशिप थानाय समाव बे इलिगेल आयेन बेरेखा खामानिखौ मावदों दा दिनै बिथांमोना प्रमद बर' बुंनाय जे जाय इलिगेल सार्टिफिकेट लादों बे आयेन भाबै साजा होनाय जागोन बे ओरैनो बुंनायल' बे बुंनाय जादों बे ओरैनोल' लिगेल कार्य खामानियाव आसल कार्य खामानियाव बे माने गैया बे आसल कार्जआव बिसोरो अलरेडि होखाबाय मानो होनो थिनदों आं बुजियाखै बेहा मा खुरमा जायो मा बंस जायो सर'नियाफोरजों जों बुजिनो हाया आरोखि बिसोर मानो होदों आरोखि दा बाथ्राया बे दा जेखि जादों माने बेखौ बन्द' खालामनांगौ आरो बे जायनाखि अनलाइन दा जे माने एसटि सार्टिफिकेट होदों बे अनलाइन एसटि सार्टिफिकेट होयोब्ला जोंहा बिराद खैफोद जानो हागौ नङै मानसिफोरा सार्टिफिकेट मोनगोन दा जों बेखौ नोजोर होनांगोन गोख्रोङै आरो खुनु माने ट्राइबेल सार्टिफिकेट ट्राइबेल नङि मानसिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट मोननो जाहाथे मोना बेनि थाखाय जों माने जोंनि आफादफ्रा नोजोर होनांगोन दा फरायसा आफादा दिफेन बर' मोनहा दायथ' लानांगोन बे ओरैनो सा बुंनानै जानाय नङा बे सर'नियाफ्रा ट्राइबेल नङा बिसोर सार्टिफिकेट नाङा बेखौ गोख्रों जानांगोन बेखौ जायाब्ला जों ओरैनो जुदि ट्राइबेल नङिफ्रा सार्टिफिकेट मोना होननानै थाब्ला जानाय नङा जुदि गासिबो ट्राइबेल सार्टिफिकेट मोनै जोंनि सिटफोरखौ दखल खालामना लाजोब्बाय दा जों बेखौ जों होबथानो थाखाय जोङो दायथ' लानांगोन दा बेजों लोगोसे जोबनायाव आं मोनसे खोथा दिनै बुंबावनो सानदों नैबे माबानि खेथ्रआव दा बिटिआरनि एरिया बारायनाय खेथ्रआव दा जों बिटिआरनि एरिया बारायनायखौ जोङो बरायो जानांगौ जेरैखि हाबसननांगौ बिटिआराव बे सनितपुर ओमफ्राय बिश्वनाथ गहपुर बे एरियानि गामिफ्रा बिटिआराव हाबनांगौ जों बेखौ अरायबो जों बुंबाय थादों जों दाबिबो खालामबाय थादों जेब्लानाखि जोंहा माने पिबि बार्मा दंमोन कमिसननि चेयारमेन जों बेखौ लोगो हमनानै जों दरखास्त होदों आरो लोगोसे जों दानि डक्टर माने आशिष कुमार भुटानी बेनोबो जों मेमर नामहरदों बुंदों दा गथिखे बे हाबनांगौ दा बेजों लोगोसे खिन्थु बे साबधान जानांगोन जोङो जाहाथे गामि दानख'नाय जाहाथे जाया जोंनि दरसे गामि जाहाथे माने बिटिसिखौ दानख'वा जों बेखौ जों साबधान जानांगोन दा नों दरसे जुदि गामि दानख'नाय नों जुदि पारमिसन होयोब्ला दानख'दावब्ला नों हमथानो हानाय नङा बेखौ जों नोजोर होनाया मोजां बे बान्दो गुब्रुनाय बायदि गुब्रुलांगोन बुर थांजोबगोन गासिबो सेस नों हमथानो हानाय नङा दा दिनै 11,500 गामि 11,500ता गामि बर'फ्रा दिनै बिटिआरनिफ्राय दानख'नांगौ होनना बुंबाय आरो बिसोर अलरेडि 930तानि बांसिन गामि 35ता गामि 935ता गामि दिनै बिसोर हाइकर्टआव केस होनानै बे गामिखौ दानख'नांगौ होननानैबो बुंखांबाय 935ता गामि दानख'जायोब्ला बे बिटिसिआव मा थाबावगोन 11,500ता गामि जुदि दानख'जायोब्ला बे बिटिसिआव मा थाबावगोन दा गथिखे खुनु दरसे गामि जाहाथे दानख'वा बेनि थाखाय जों दिनै साबधान जानांगोन दा दिफेन बर'आ दाखालि बुंदों माबायाव जेब्ला अनन्त राय महाराजआ जेब्ला बुङो माने क'क्राझार माने माबानिफ्राय माने कमतापुराव माने गामि दानख'नो लांगोन क'क्राझारनि गामिफोरखौ माखासे राजबंसि गामिखौ जेब्ला बुङो बे बुंदोंमोन 1 मिटार गामिबो जों हगारा होनदोंमोन मोजां बाथ्रा स्टेन्ड लानो हादोंमोन मोजां बाथ्रा खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा जादों नोंसिनि खोथाया मानो उल्थां फाल्थां नोंसिनि थांखिया मानो नोंसिनि मावनाया मानो उल्थां फाल्थां
नोंसोर मोनसे सुक्ति खालामनानै लाबोबाय बिसोरो गामि दानख'नायनि सुक्ति खालामनानै लाबायब्ला नों दिनै माबे जुक्ति नों बुंदों जे 1 मिटारबो आं गामि हगारा होनना बुंनाय नोंनि सुक्तिखौ बिसास खालामनांगौ ना नोंनि खोथाखौ जों दा बिसास खालामनांगौ आरो दिपेन बर'आथ' बुंदोंमोन दिपेन बर'आ सुक्ति खालामखानाय होनना बुंदोंमोन प्रमद बर'आ बुंदों जे माखासे गामि हाबसनदों नाङै गामि हाबदों अबर गामि जाय अबर गामिफ्रा हाबसननानै जोंखौ दिगदार खालामदों जोंहा माने जोंनि जनसंख्या खम जालांबाय बेनि थाखायनो आरो जों माने बेनि थाखायनो जोंहा माने मोनसे लकसभानि एमपि सिट जोंहा खोमाना लाबाय दा गथे जों नाङै गामिखौ जों दानख'नांगोन होनना बुंदों दा नोंथांमोना माने नाङै गामि दानख'नांगौ होनना बुंनाय मानसिया दिनै माबोरै बुंनो हाखो नोङो जे माने 1 मिटार गामिबो दानख' होना नों बोरै बुंखो होमबाथ' नोंनि खोथाथ' दाम गैया नोंहा भेलु गैया नोंहा दा दिनै दा नों माबे गामिखौ दानख'नो नागिरदों बिटिआरनिफ्राय माबे गामि अबर गामिखौ दानख'नो नागिरदों नोंस्रा लिस्ट दंखायो नामा आरो नोंस्रा जुदि लिस्ट गैयाब्ला नोंसोर मानो सुक्ति खालामा सुक्ति खालामनायावथ' नोंसोर लिस्ट थाखागोन माबे गामिखौ नाङा होनना बुंनो हादों नोंसोरो बे लिस्ट थागोन नोंसोर बे लिस्टखौसो दिनै देखाय हागोन नामा रायजो राजाफोरनो अबे गामिखौ दानख'नो नागिरदों अबे गामियाव नाङा बेखौ नोंसोर दिनै रायजो राजानो माने लिस्ट होनो हागोन नामा खिन्थु साबधान जाखा हुसियार जा खोब माने साबधान जा जे नोंसोर जै दरसे गामि दानख'बाय एखेबारे गामियाव थांजोबगोन आरो थानाय नङा थारलाखा बेखौ जों बुंनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बेबो मोनसे खोथा जे दिनै बर'फ्रा दिनै बे बिटिसिनि मोनसे जे एरिया थाखाबाय जोंहा मोनसे थिलेबलेब जोंहा रायजो जाखाबाय जों बिटिसि मोनबाय थिलेबलेब रायजो फिसायानो आरो अदूर भबिष्यतआव बेनो जोंनि बड'लेण्ड जागोन सेपारेट स्टेट बड'लेण्ड बे अदूर भबिष्यतआव जाहाथे बड'लेण्ड जाया बे बड'लेण्ड जाहाथे जाया बेनि थाखायनो बिसोरो दिनै गामि दानख'नो नागिरदों बे गामिखौ एखेबारे सिख्राब माने सेस खालामजोबनानै जोंनि सिमाखौ सेस खालामजोबना होनो नागिरदों दिनै बेखौ बुजिनांगौ जोंनि नेताफ्रा बेखौ बुजिनो नागिरा जाहाथे नाङै गामि दानख'नो नागिरदों मानो नागिरदों होनलाबायबा बे अजुक्ति बियो अजुक्ति जोंखौ माइन'रिटि थाखायसो बे जायगायाव जों माइन'रिटि जाबाय बर'फ्रा थागिबि फिसाफ्रा दिनै बे जायगायाव माने जनसंख्या खम जालांबाय बेनि थाखाय बिसोर प्रटेकसन नांगौ होननानै जोंनो बे बिटिसिखौ जोंनो हरदों जोंनो एसटि रिजार्भेसन जोंनो हरदों दा जोंनि एसटि रिजार्भेसनखौबो जों जुदि जनसंख्या खम जाबाय होननानै मालाय नङै मानसिखौ जुदि एसटि खालामना लायोब्ला नोङो आरो मालायनि सार्टिफिकेट होलाबायब्ला नों जोबगोन नोङो दा जोबगोन बोरै थाबावो नोंलाय दा गथे बे अजुक्ति बियो दा दिनै जोंनि प्रटेकसनखौ जों खालामनानै लानोब्ला जोंहा जि दंखायो ट्राइबेलफोरनि थाखाय जा रिजार्भेसन दंखायो जे बेखौनो मोजाङै गाबथानानै जों लाखिनांगोन हमथानानै जों लाखिनांगोन आरो ट्राइबेल जायनाखि जोंहा सार्टिफिकेट जाय दङ जों बेखौ माने रावबो होनो नाङा जे जोंनि गेजेराव जों राननानै लानांगोन जोंनो मोनलायनांगोन बेखौ खालामाब्ला जुदि मालायनो होयोब्ला जों जोबगोन दा जोंखिनि जों आपिल खालामो आरो रायजो राजाफोरखौ जों आपिल खालामो दानि यांगार जेनेरेसन जायनाखि फरायसाफोर मोजां फरायसाफोर दं बिसोर दिनै आगयबोनांगौ बुजिनो सेस्था खालाम नङाबा जाथि जोबलांगासिनो दं दिनै मोनफानिफ्राय मोनफा दिनै जोबलांगासिनो दं मोनखानाय बिटिसिआबो दिनै थांगासिनो दं दिनै दा दुखुनांथाव जाबाय आरोखि आं दा बेखौनो बुंनानै बयबो रायजो राजाखौ मोजाङै जाहाथे सिन्था खालामलायो आं बेखौ खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों